खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि आपडेटआव दङ UPPL दोलोआ सानै बिजाथिफोरनि मुं फोसावबाय। UPPL दोलोआ फोसावबाय मोननै बियाबनि बिजाथिफोरनि मुं। 69 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि मोननो हादों गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो 70 नं माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि मोननो हादों रतीन्द्र दैमारी बिथाङा। मख'नो गोनांदि BJP, AJP आरो UPPLआ जथायै बिधानसभा बिसायख'थियाव मासि रानलायनायाव UPPL दोलोआ मोननो हादोंमोन मोन 8 मासि। बिनिनो मैया मोननै बियाबनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावो UPPL दोलोआ। नैथियाव दङ उत्तर प्रदेशआव गावनि बिफाखौ गुलि गावनानै बुथारो। उत्तर प्रदेशनि मेराटआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थाङो। हरखाब हराव फैनानै थानाय फिसाज्लाया बिफाजों बाथ्रा दान्थेलायनाय जायो आरो बे बाथ्रा दान्थेलायनाया नांज्लायनाय सोलियो। नांज्लायनाया गिदिर जानायाव फैना थानाय फिसाज्लाया लाइसेन्स गोनां पिस्तलजों बिफाखौ गुलि गावनानै होयो। गुलि नांनाय बिफाखौ थाबैनो फाहामसालिसिम लांनाय जादोंमोनब्लाबो फाहामसालि सहैनायनि उनाव डक्टरा थैबाय होननानै फोरमायो। जाथायखौ खालामनायनि उनाव फिसाज्लाया गावखौनो न'नि मोनसे खथायाव जोबनानै लायो आरो बेनिफ्राय पुलिसनि सायाव गुलि गावो। पुलिसआ दायनिगिरि फिसाज्लाखौ हमनो थाखाय अपारेशन खालामो आरो गोबाव सम जानायनि उनाव हमनो हायो। थामथियाव दङ फावखुंग्रि हेलिना दैमारीखौ बाक्सा जिल्ला बिसायख'थिनि ब्रेन्ड एम्बासिडर महरै थिसनबाय। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव भट होनायनि थाखाय रायजोफोरनि गेजेराव सांग्रांथि होनायनि थांखिजों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारीखौ ब्रेन्ड एम्बासिडर हिसाबै बाक्सा जिल्ला खुंथाया थिसननाय जायो। बेजों लोगोसेनो भट होगिरि रायजोफोरखौ सांग्रांथि लाखिनो थाखाय मोनसे मिउजिक भिडिअ दिहुनबाय दं होननानै फोरमायथिदों हेलिना दैमारी बिथाङा। बर' आरो असमिया रावजों दिहुनजानो गोनां बे सांग्रांथि भिडिअखौ खौरां बिजोंनि जोहै फोसावनो थाखाय खावलायदों। बेजों लोगोसेनो भट होगिरि रायजोफोरखौ सांग्रांथि लाखिनो थाखाय मोनसे मिउजिक भिडिअ दिहुनबाय दं होननानै फोरमायथिदों हेलिना दैमारी बिथाङा। बर' आरो असमिया रावजों दिहुनजानो गोनां बे सांग्रांथि भिडिअखौ खौरां बिजोंनि जोहै फोसावनो थाखाय खावलायदों। बिनि अनगायैबो भट होगिरि रायजो राजाफोरखौ उदाङै भट होनानै गावनि मोन्थाइखौ लानो थाखाय खावलायदों हेलिना दैमारीया। ब्रैथियाव दङ BPPआ मोनब्रै बियाबनि बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावबाय। UPPL दोलो बादिनो मैया BPF दोलोआबो बिजाथिनि मुं फोसावबाय। BPPआ मैया मोनब्रै बियाबनि बिजाथिनि मुं फोसावदों। उदालगुरियाव बिजाथिनि टिकेट होदों रिहन दैमारीखौ। गलायगावआव बिजाथि होदों BPF दोलोआव गोदानै हाबनाय दुर्गा दास बर'खौ। माजबाटआव होदों सरन बर' आरो पानेरि बियाबनि थाखाय टिकेट मोनदों करुणाकान्त स्वर्गियारिया। मैया BPFनि मिरु मावख'आव बिजाथि फारिलाइ फोसावो हाग्रामा महिलारिया। बाथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बिटिआरनि बन फानना जाग्रा आरो फिथा फानना जाग्रा आइजोफोरनो 10,000 रां अनसुंथाइ होगोन। मैया मुलुगनां आइजो सानखौ बिटिआरनि दाब दाब जायगायाव फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बेंटलावबो मुलुगनां आइजो सानखौ फालियो। बे आइजो सान फालिनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ नुजाथियो। आइजो सान फालिनायाव नुजाथिनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिटिआर सरकारा खामानि मावनायनि थांखि लाबाय। आइजो माहारिनि सेल्फ हेल्प ग्रुपनो बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ होना खामानि मावनायाव मदद होगोन आरो जायफोर आइजोफोरा बन फानना जादों, फिथा फानना जादों आरो खमला फानना जाग्राफोरनो 10,000 रां अनसुंथाइ होगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।